नोंथांमोन आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आनबक्सिं भिडिअ लाबोनो नागिरदों आङो एमाजनावहाय मोनसे बुस्तु बिहरदोंमोन आङो नोंथांमोननो बेखौ देखायदे नोंथांमोना नायलांबाय था हेलौ नै लोगोफोर बेनो एमाजनाव बिहरनाया बुस्तुआ मा बुस्तु बे नोंथांमोननो आं देखायसै बेयाव लिरनाय दं डिजि मर आं खेवनानै देखायदे लोगोफोर 1, 2, 3 नै बुस्तुआ लोगोफोर नै नाय पुरा मा होनो VIP बेगसो मा बुस्तु दंथाय नायनोसै र' नैबे जाबाय खलथामोन र' आच्छा नै बुस्तुआ बेसो लोगोफोर माइक्र'फनसो डिजि मरनि माइक्र'फन बेसेबां दाम बे दामा बियो माबा थांदों 4660 रुपिस थांदों बियो बुस्तुआ नै खलथा खेवनानै देखायसै नै बेखौ खेवलायलायनांगौ टें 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 नुबाय लोगोफोर नै मा दङ नै माइक्र'फन दं नै माइक्र'फन बुस्तुआबो बरिया गिलिरखा नै बे दं मोननै दै दुवेल नै आरोबाव मोनसे बाव नै माइक्र'फन मा दं नै एडाप्टार दङ बिनि मोनफानाय एडाप्टार मिथिबाय नै लोगोफोर ओमफ्राय जेक मोनसे मोनफादों नै ओमफ्राय माइक्र'फनाव सोग्रा नै बेखौ होबा माइक्र'फना गोलैलाबाया आंबो मिथिया बेखौ मा होनोथाय जायखिया बेखौ माइक्र'फन सिङाव सोयो आरो ओमफ्राय बेखौ होबा माइक्र'फना गोलैलाबाया नैबे मा द्रन नामा बे बे द्रन नङालै बे माबासो रिसिभार माइक्र'फननि रिसिभार नै लोगोफोर नै एन्टेना मोनसे दं एन्टेना डिजि मर बे एन्टेनाया बेना गासै मोनब्रै दङ दुवेलावनो डेन्जार बुस्तु बियो नै मोनब्रै एन्टेनाया नुबाय नै लोगोफोर मोननैखौ बख'दो नै एन्टेनाया मोननै नै डिसप्लेया LED नै बेयाव भलिउम दङ नै भलिउम बारायग्रा अन अफ दङ नुबाय दा लोगोफोर बेनो माइक्र'फन आरो आं मोनसे देखायबावनि बेयाव गैथ'ला बेजों लोगोसे आं माबा मोनसे बिहरफाबावदों बिनि गोनांथिनि थाखाय नै What is this? एमाजननिफ्राय बिहरदों दे बेबो एमाजननिफ्राय लोगोफोर नै बिनि थाखाय जेकबो बिहरफानाय जादों बियो एखे टाइमावनो मोनसे टाइमावनो खेबसेनो फैफाखादों नै मोनब्रै जेक बियो 1.5 मिटारनिमोन लोगोफोर बियो 1.5 मिटारनि बेखौ बेयाव नांगौखाय माने बेयो मेल फिमेल जेक नालाय बेयाव सोनांगौ नालाय बेखायनो बेखौ खेबसेनो बिहरफाखादों गैयामोन जोंना बेयाव सोनांगौ बेखौ बियो बेलेन्स आउटपुट मिथिबाय लोगोफोर टेस्ट नायनोसै टेस्ट जाना बेटारि दं आच्छा नै बेटारि दङ बेटारि बियो 1.5 भल्टनि AA बेटारि पेन्सिल टेस्ट खालामना नायनि लोगोफोर टेस्ट खालामसै दे एबार नै टेस्ट खालामसै माइक्र'फनखौहाय जेखौ खेवना लानि र' टेस्ट खालामसै एडाप्टारा बुरो बेटारि बायबाय माखौ ओइ सोबाय नै बेयावहाय एडाप्टारखौ अन खालामसै अन खालामसै दे नै लोगोफोर नै नेलाय नै अन जाबाय बुस्थुआ अन जाबाय दाना नै बेखौ सोनोसै
साउथफोराव बेयाव सोबाय दाना नैबेयाव मिक्सारावहाय इउज खालामसै बेखौ मोनसे टेस्ट नायग्रोसै बेटारि सोनि माइक्र'फनाव बै मोनसे जाला नामा बेनि बे बैयो जायो नै बेटारि सोनोसै मारै सोनोसै अन खालामबाय ने अन नायनोसै दे बेफोर चेक खालामसै हेलौ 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 नै लwgwfwr हेलौ हेलौ नै हेलौ नै बरिया माइक्र'फना हेलौ हेलौ नै बै माबाखौ बोले इको हेलौ बरिया गोमो माइक्र'फना डिजिमरनिनो आरो बियो डिजिमरनि बरिया माइक्र'फना हेलौ हेलौ खालामसै दे लोगोफोर बिदिब्ला जाथ'बाय दे आङो दिनै नोंथांमोननो बेखिनिखौनो देखायबाय थेंक इउ